गिबियावनो गासैबो खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिम मोनाबिलि समनि गोजोन गाहाम हामलायनाय जासिबाय। लोगोसेनो गासैबो खौरां बिजों नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिमबो मोनाबिलि समनि लोगोसेयैनो 2025 मायथाइ गोदान बोसोरनि गोजोन गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय। बे समाव सोनाब गफुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे समाव खौरां बिजोङाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय साननैसो सिगांनिफ्राय जि खौरां बिजोङाव थांनाय 13 जानुवारि बे जानुवारियावहाय सोनाब गफुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा सेथि खेबनि आगु बर'निनि फोरबो जि मागो दमासि बेखौ बरायनायजों लोगोसे आगुनि गोजाम बिबानगिरिफोरजों लोगोसे आथिखालनि गोदान बिबानगिरि बिथांमोनजों जि लोगो हमलायनाय जि हाबाफारि लादोंमोन, बे हाबाफारिखौ लानानै जि खौरां बिजोङाव गोबां दाब दाब जिल्लाफोराव जि सोनाब गफुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादखौ जि सावरायबाय थानाय बे बिथिङाव जोङो बे समाव खेंफोरथि होनो सानदों। जि जोंनि थांखिया बेनोमोनदि थांनाय 13 जानुवारियाव जि सोनाब गफुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे गिदिरथार हाबाफारि लादोंमोन, बे हाबाफारिनि उद्देश्यआ जाहैदोंमोन दख'रानि सिङाव थानाय जि दख'र आफादाव हाबा मावलांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि बिथांमोन, लोगोसे जिल्ला आफादाव मावहैनाय मिरुआव हाबा मावहैनाय बिथांमोनजों लोगो हमलायनाय आरो लोगोसे बर'निनो जि बाथि फोरबो मागो दमासि बेखौ बरायनायजों लोगोसे बिथांमोनखौ लोगो हमलायनानै जि आथिखालाव सोलिबाय थानाय दख'रानि सिङाव जि गावजों गाव एसे एनै जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय बुजिलायनाय नैबेफोरखौ गैया खालामनो, लोगोसे दख'रानि सिङाव राफोदै गोजोन खौसेथियै हाबा मावलांनो बे थांखिखौ नोजोर बोनानैसो जोङो नैबे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। दा बेयावनो 1982 मायथाइनिफ्राय लानानै आथिखालसिम जाय बिथांमोना जोंनि दख'रायाव गोलाव सम होलांबाय, जाय बिथांमोना बायदि बायदि हाबाफारियाव एंगेज जाहैनानै बिथांमोना हाबा मावनानै दंहैयो, लोगोसे आगुनि बिबानगिरि बिथांमोनखौ दिनैनि गोदान आथिखालनि जि बिबानगिरि बिथांमोना जे सिनायलायनो हायै बबेबा समाव बिथांमोननि खैफोद दुखु आफोद समाव जों राव हैलायनो हायै बा सोरबा सोरबा बिथांमोना रुंसारि जालांबाय, बे समावबो जोङो बारसे बिबार बावहैनो मोनै बेबायदि मोनसे थासारिफ्रा जोंनि दख'रानि सिङाव सोमजिबाय थादोंमोन। दा बेफोर गासैबो सोरगिदिं बिथिंखौ नोजोर बोनानै थांनाय 13 जानुवारि बे अक्ट'खालि जोङो बे हाबाफारिखौ लादोंमोन। आरो बे हाबाफारियावनो गोबां जोंनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि दख'रानि जि खावलायनाय लेखा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। गोनां बुद्धिराम बसुमतारी बारग' नेहाथारि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा बे हाबाफारियाव फैनानै जि खौरां बिजोङाव बा ससियेल मिडियायाव जाय बाथ्राखौ बुंफैबाय, बे बाथ्राया बिथांनि खोथा। जों दख'र आफादा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि खाथियाव बेखौनो बिथाङा जि थारैनो गोरोन्थि बाथ्रा बुंमारथारदोंब्ला बिनि थाखाय जों दख'र आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि खाथियाव दख'रानि जानानै निमाहा बिनाय थाबाय आरो आसा खालामदों इयुनाव बिथाङा आरो खौरां बिजोङाव बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनाय नंलिया। मानो होननानै बुङोबा जोंनि जि थांखि आरो उद्देश्य जोंनि दख'रानि सिङावबा जोंनि गेजेराव जे अनलायनाय खौसेथि बेखौ लाबोनायखामोन। बेनिखायनो जों आसा खालामदों इयुनाव बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानै आसा खालामदों। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना,
गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।